Hey guys, welcome back to YouTube channel. Tulufor dayang dongfayo Routani Giro होननाय जायगायाव जेराव बहुत बुरजा माने ड्रेगन खेथि, बैग्रि खेथि आरो माने आपेल खेथि दङ आरोना थ' बेखौ दायो जोङो नायनो फैदों आरोना थ' माने बोरै जामारो इनकामा बोरै मार बिनिया माने जोंनि जायगायाव जामारा बिनि सोमोन्दै आं डिटेइलै सोंनो नाजागोन दायो दिनै आंजों लोगोसे दङ जोंनिया नै बिराद गोदोनि नैबे इउटिउबार दै बिराद फार्स्ट समावनो बिराद फार्स्ट प्रबिन बर' माने आं माने इउटिउब खुलिनायनि सिगाङावनो जोंनिया ब्रादारा बहुत ग्र' जादों आरोना ओमफ्राय जावोमोन साइरिमोननो साइरिमोन आरोना दा जोंनिया मानो बिदि जाखो डाउन होगल मय डाउन मोनाय आरो प्रबिन बर' सोरबाफोर सिनायाबा लाखादो सार्च खालामदो इउटिउबाव दे प्रबिन बर' बहुत सिगांनि सिनियर इउटिउबार दायो जों हाबलांनोसै दायो हाबलांसै नैबेनो बागाना जाबाय नै निजा दोङो बैग्रि निजा दोङो नै ड्रेगन देखायनो एसे हेद बादि लोगोफोर नै ड्रेगन खेथि नै ओरैबायदि बुरजा फिथाइया थायहांदों नै गोथांसो गोजा जायाखै थ' दायो हाबैनोसै मालिकखौ लोगो मोनबालाय गाहाम जागोन मानोना गासिबो इनकाम बेसेबां बिगायाव बेसेबां फैयो लाब दं ना गैया जोंनि जायगायाव प्रफिट जेनेबा माइ नङा होमबा गासै डिटेल्सखौनो जों नाजागोन आरोना निजा दोङो N250 ना 160 निउ पालसार थ' दायो जोङो बागानाव एसे हाबैनि थ' बेनो बागाना थ' हाबैनायावनो एसे माने N250 बेसेबांलै 160 नि एसे टेस्ट लाइन र' फार्स्ट टाइम लोगोफोर नै नैबेनो जाबाय बैग्रि बागान ना मथा मथि नुनाय हिसाबै बिगायाव 200-300 दालसो हागोन बेखौ गायनो औ नैबे आपेल ना आयौ लाइफआव फार्स्ट नुबाय दे थ' नै लोगोफोर नायदो ड्रागन फिथाइ माने जाहांबाय आरोना नै बोरै माबाया नांगोन दा गासिबो जाहांदो गासिबो नै मारे ड्रेगननि माबाया बहुत खरस दं खिन्थु भाइ खुन्थायानो 500 हमना ला नैबे 200-700 थाखानि फांसेयावनो नाय सानदो होनबा इनभेस्टमेन्टआ बोरै जागोन फुलि बेसेबां आरोना थ' लोगोफोर नै आपेल बागान आपेल नै आपेल बिलाइया बोरै नै थ' दायो आपेलनि फ्रुटिं जादोंना जायाखैथाय माने जोंनि जायगायावबो जायो आरोना खिन्थु जिखिजाया जोंनि जायगाया माने एसे गरम नङा होमबा बिनिखायनो बारा माने जों जानाय आपेल माने बायनाया काश्मिरि बायदि जाया आरोना एसे माने बारा गोजा जाया आरो एसे माने गोदैया एसे खम आरोना फुना लांनो नै मालिक नै नायदोबा फुनाव खारदो फिथाइ थानायबा खागासिगोन बिसाला मालिक गैया मा गैया बिराद दां जागौमोन नों फिथाइ थानायबा ना नैबो खागोन नै फिथाइ गैया माने फिथाइ फानबाय जां आरोना फाननायालाय माने नैफोराव नांगौमोन नै दायो एसे जाहांदो खोमा थ' लोगोफोर नै दायो जों थांनोसै माने मालिक लानो थांदोंमोन जों खिन्थु मालिकआ माने दासो फैदों सार्भिसनिफ्राय माने मास्टार मावो ना माने उन्दुदो आरोना सिखारासै आरोना थ' आरो बेनिखाय जों बारा जोरबो खालामासै आरोना आरो मानो खस्थ' होबाय आरोना थ' बेनिखाय दायो जों फैबाय थ' मिथियासै आरोना बेसेबां इनकाम जायो मा जायो माने बैग्रि फांसेनिफ्राय 40 केजि 50 केजि फैयोनो फांसे बैग्रिनिफ्राय ओमफ्राय बैग्रिया केजि बेसेबां होनदोंमोनलै 50 थाखायाव माने फानो आरोना फांसेयावनो 40 केजि 50 केजि थायोबा आरो केजि 50 थाखा फानोबा आरो बिगायाव 200 थाखा बैग्रि गायदोबा थ' सानदो केलकुलेसन बेसेबां जायो आरोना थ' बेसेबां बुंनो हरबाय आरोना हिन्जावा थ' बेनोसै थ' आपेलनि बागैथ' मिथिनाय जायासै थ' नेक्स्ट भिडिअ'आव माबा मोनसे लोगो मोनसे मोजां टपिकजों लोगोसे ना थ' भिडिअ'आव फोजोबाखै दै थ' जोंनिया बिदाय होनसै जोंनिया प्रब्लेमखौ दै गोरबोआ थांसिगोन गोरबो दाया थांनोसै मालिकखौ लोगो मोन दायो आं न' सफैबाय माने दिनै जाबाय नेक्स्ट दे ओमफ्राय दायो माने जाहा दिनै माने ना हमदोंमोन आरोना माने ना सारदोंमोन फुख्रियाव नै एसां गोदोर ना मानि मोनदो नैबे जाबाय ब्रिकेट गोदोर दे मबाइल फिसायावनो माने वाइड एंगल ना नै आखाइजों नाय नै एबे खै जागोन बे खै जागोन मानिद' मासेनो वाव 1 केजि 200 ग्राम मानिदो जागोन 2.5 किल' ना 2.5 केजि ना जानोसै आरोना हे थ' लोगोफोर दायो आं बेखौनो गोदानोसै बेनिफ्राय बरियाके संना नोंथांमोननो रेसिपि संनाय देखायनोसै आरो दै थांबाय
थ' नोंथांमोना सानसेबो आंनि संनाय नुवाखै जां आरो ना आं भिडिअबो होनाय जायाखैना थ' दिनै आं देखायगोन बुरिया संनाय रेसिपि भिडिअ लोगोफोरनि 1.5 केजि माने 1 केजि 200 ग्राम आरो ना बुरिया संना जानोसै आरो ना क्ल'ज आप केमेरा क्ल'ज आप दांनो जागाया मोजां गैयालै Malam. Kalau pernah dari yang song nese, tahu sih sih. Dari pernah fast on fry kamu langsung na. Nama kok. Oke. Hana. Ya, salah deh mana. Kalau kata heran kan sudah Ya udah, तो ले जा सेर गाफिनो ओमफ्राय गाफि पिस जाबाय 11 पिस आरो ना नै 1 केजि 1.5 केजि नाया ओमफ्राय दायो जोङो आरो मासेखौ मानिमोन ना मासेखौ हिगासिनो सोर ना आगोलाव ना आगोलाव न बिमाला नङाला दायो दिगासिनो मस्ला मस्लि नै दायो पुरा फ्राय रेडि जाबाय बेनिफ्राय नै नियाव दोङो आलु जिरा मस्ला दालचिनि लं इलाइसि गासै मस्ला मस्लि गासैखौबो होजोबबाय आरो ना नै लगायजोबनानै दसे फ्राय खालामजाय बिनिफ्राय बिखौ मोनबा बेखौ बरियाके होनानै दै होनानै बरियाके रेसिपि होनसै बरियानो नाखौ मिथिसै सगारना हो खर' थ' बेखायनो दिनैनि भिडिअआ जास्ट मोनसे सिम्पोल ब्लग आरो ना जेबो देखायनो हायासै माबा मोनसे माने बागान देखायनो थांबाय बेबो मोजां देखायजोबनो हायासै आरो ना थ' माने ओरैबायदि गोथावबो लोगोफोर नाया माने पुरा जानायखौ माने भिडिअखौनो बावगारलायबाय आरो ना माने बहुत बरिया जाबाय गोजा टेस्टि पुरा आथा टेस्टि मेजेम माने ना गोदोर ना नङा होमबा थ' लोगो फैनोसै दिनैनि भिडिअ थ' नेक्स्ट माबा मोनसे टपिकजों लोगो हमसै अके थ' नेक्स्ट लोगो हमसै थ' बिखासै लोगोफोर अके बाय बाय